खुलुमबाय रायजोफोर। दिनै आङो चन्द्र बिटिवाइ इउटुब चेनेलाव फार्स्ट टाइम भिडिअ बानायगोन। बे भिडिअआनो जाहैगोन सायरि भिडिअ। नोंथांमोना बे सायरि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, अन्नानै साबस्क्राइब खालामलां। आरो जायफ्रा चन्द्र बिटिवाइ चेनेलखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, बैसोर बिथांमोनाबो चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब। मोजां मोनदोंमोन आं नोंखौ अरायबोनि थाखाय, नाथाय गासिबो उल्थासो जाजोब्बाय आंनि थाखाय। नों ब्रेकआप जाबाय, नोंनि फट'गाबो गाज्रि जालांबाय। नों ब्रेकआप जाबाय, नोंनि फट'गाबो गाज्रि जालांबाय। बिनिखायनो जौआ गोसो गोजोन होग्रा अमृत जाबाय। नोंखौ खनले खनले गोसो खांनायनि।